हेलो फ्रेंड्स फुंगबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय लाना फैफिनलायबाय गोदान निउज आपडेट। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, माब्लाबाबो सिखावलाङा आरो दिनैनि निउसआ माने लेटेस्ट आरो माने मिथिनो गोनां। तो गिबियावनो जोंहा टिपकाइनि हाग्रा ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखा दोनखोमानाय हाथियार बोखांदों। शनिबाराव मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै पुलिस बिफाना क'क्राझार जिल्लानि बगिरिबारि पुलिस थानानि सिङाव थानाय टिपकाइ हाग्रा ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो फबनानै दोनखोमानाय हाथियार बोखांनो हादों। दा पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि बेदान्त बरकाकुति दैदेननायाव लोगोसे बगिरिबारि पुलिस थानानि हेफाजाबाव टिपकाइ हाग्रा ओनसोलनिफ्राय गंसे एके सिरिजनि राइफल, गंनै मेगजिन, प्लास्टिक फानफबनाय 30 राउन्ड गोथां गुलि बोखांनो मोननाय जायो होननानै फोरमायदों। तो बेनि उनाव दं सिखाव सानै मैया हमदों। दा अराङाव सानै सिखाव हमनो मोनदों। उदालगुरि अराङाव सानै सिखाव हमनो मोनदों। दा बिसोर गोबां सिखाव हाबायाव अजद गोनां दंमोन। अरां पुलिस थानानि असि दीपक दासनि दैदेननायाव मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों फ्राय 3 घन्टा नागिरनानै सानै सिखावखौ हमनो मोनो। दा हमजानाय सानै सिखावखौ उदालगुरि जलंगावनि जंगलगावनि काजिमुद्दिन शेख माने 25 बोसोर बैसोनि आरो हारिजुद्दिन 27 बोसोर बैसोनि होननानै पुलिसा मिथिहोदों। मख'नो गोनांदि सिगां समावबो हमजानाय सानै सिखावनि हेंथायै माखासे थानाफोराव गसर थिसननाय दंमोन। अरां पुलिस थानायाव 59-20, 60-20, 61-20 आव गसरजों हमनाय जायो। तो बेनि उनाव मैयानि जाथाय एड्रेसा डिस्ट्रिक्ट बाक्सा, पिएस बरबरी, पिअ नयबस्ति, भिलेज सिमलाबारि, बिफानि मुङा महित बर' आरो गथ'नि मुङा सोरां बर'। बै नुनाय माने फट' होगासिनो आं, बे नुनाय बोरायानो बिफानि फासि होना बुथारदों। माने बिफाया गथ'खौ फासि होना बुथारदों। नैबे सावगारियाव नुनाया बे बिफाया बे गथ'खौ माने फासि होना बुथारदों। बे नङा दे, नैयावसो दंमोन, गथ'आ नैयावसो दं, खिन्थु नै बिफाया तो बेनो तो फासि होना बुथारदोंनो। माने रावबो मिथिया, बिफाया जौ लोंसोयो, बिमा गैया, बिमाया थैबाय। दा बिफा, फिसाला आरो फिसाजो दंमोन। बे हौवासा गथ'नि बिबा न'आव गैया, आलासिनावसो दं। दा बिसोर बे थैनाय गथ'जों बिफा फिसाला थायोमोन। मानि जाहोनाव बिदि खालामखि बिफाया रावबो मिथिथ'वा। दा बिफा फिसालाखौ बागानपारानि थानानि पुलिसाव लांबाय। माने फिसालायाथ' माने डेड बडि जाबाय आरो बिफायाथ' थांनानै दं, बिथांखौ लांबाय। तो बेनि उनाव जोंहा मैया जेएमसेनि माने डक्टर अभिजित शर्मा सुपारिन्टेन्डेन्ट अफ गुवाहाटी मेडिकल कलेजनि हस्पिटालनि आरो भास्कर पेगु डिपुटि कमिशनार माने डिसि अफ आपार आसामनि तिनिसुकिया डिस्ट्रिक्टनि सानैखौबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। लोगोसेनो गसाइगावनि जर्नालिस्ट मुङा जादों शंकर चौधुरी, बिथांखौबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। तो मैया प्रेमका च'प्रानि 38थि बार्थडेमोन। तो बिनि उनाव जोंहा राजनाथ सिंहआ मैया जम्मु एन्ड काश्मीराव थांदों। बिथाङा दाख्लैथ' लादाखआव थांबाय। तो लादाखआव बिथाङा बुंदों माने भारतनि हा दखरसेफोरावबो सेनो हाया। तो बेनि उनाव मैया बिथाङा जम्मु एन्ड काश्मीराव थांनानै माने अमरनाथ टेम्पोलाव बिथाङा माने फुजा खालामदों। तो माने आरज गाबदों आरो बे बिथांजों लोगोसे थांफादोंमोन चिफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल बिपिन रावत आरो आर्मि चिफ जेनेरेल एम नरवणे। दा बिथां सानैबो थांदोंमोन आरो बिथांमोनाबो माने आरज गाबदोंमोन बे टेम्पोलाव। तो बेनि दं मैयानि कर'ना स्टेटासखौ नायोब्ला आसामाव माने जानाया मैया एक्टिभ माने पजिटिभ जानाया 1117 आरो बिनिफ्रायनो 515 केजेस गुवाहाटी सिटियावनोथ' 515 मोनखायो आरो गुवाहाटी सिटियाव बांसिन मोनखायो। तो टटेल केजेस दं आसामाव 22,981, रिकभारा दं 15,165, एक्टिभ केजेस दङ 7,760 आरो थैनाया 53सिम बांबाय, थैनाया बांगासिनो। तो दिनैनि जासिनोसै आरो गोदान निउस नोंथांनि सेराव लाबोफिनलायगोन। तो दिनैनि गोजोन्थों।